Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दङ। इसोरनि अननायाव नोंथांमोननि सापर्टआव आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव फिन सासे आदाखौ प्रेंक खालामनायनो सानदों। हागोन ना हायाथाय मिथिला। बेनो जाहैबाय नोंथांमोन बयजोंबो सिनायजानाय आदा एनिथिं एमजे। बेखौ आं खालामनायनो सानदों आरोना। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। लोगोफोर हरनोसै। बेस्थ'सो सोरबा बाजैजोंसो रायलायदों नामाथाय। अबथाय नोंथांमोना मिथिखागौ दादा एनिथिं एमजेआ बाजै गैया। थाखोमानोबो हागौ, जोंखौ खोन्थाया, जोंनो खोन्थाया थारमाने। हेलौ हेलौ दादा नों एनिथिं एमजे ने? आं Ssfamily Ssfamily नों नायफेराखैबाबो आंनो कमेन्ट रिप्लाइ खालामो। दासो खालामदोंना नों? औ गावनो रिप्लाइ खालामबाय। आं होनदों कि गुड नुन होननानै, ओमफ्राय नों गुड मर्निं होनहरदों। दादा आं नोंनाव मोननैसो कुइसन सोंनि। नोंथाङा बेस्थ' नङाब्ला? अके दे, नों जानानैनो होबाय था आंनो रिप्लाइखौ। दादा नों माबोरैहाय इउटुबाव फैजेननाय? आङो ना ओं 2012 सोआवनो खुलिदोंमोन मोनसे चेनेल आरोना। बे समावथ' एनिथिं एमजे होनलायनाय। ओमफ्राय जेबो आइडिया गैयामोन आरो बे समाव। भिडिअ होनांगौ नालाय होनांगौ। ओमफ्राय 7K सो साबसक्राइबार जाबायमोन बे चेनेलाव। बै समावथ' बारा मिन्थियानोमोन ना इउटुबखौ। जोंबोथ' मिन्थियानोमोन मा इउटुब। औ औ। ओमफ्रायहाय होबाय दाना सानसेखालि सोरनिबा भिडिअखौ डाउनलड खालामना आपलड खालामबाय हो। उन्दै नालाय एसे। ओमफ्रायहाय बे चेनेलखौ एफआइआर होनाय जासिगोन होनबाय आरोना। बिराद बुरजा भिउ फैदों, बहाय एराउन्ड 7 लाखसो भिउ फैखादों। ओमफ्राय बे चेनेलखौ एफआइआर होनाय जासिगोन होननाय लोगो लोगो चेनेल गासिबो दानजोब्बायसो जादों। होमबा जोङो क्लास 9 ना माल'सो मोनदां। होमबा बोखारफिननांगौ मानांगौ बेफोरखौ मिन्थियामोन आरोना दादा। आरोना एफआइआर होननानै बिराद गिदिरदों बे समाव। थाबाय जेब्ला डिग्री सफैयो फराय आदा मोना एसे डेभेलप जानाय नुबाय, मिथिलांबाय। इउटुबनिफ्रायबो माने स्कप दङ, मोजां मावोबा। ओमफ्राय 2019 आव आरो क्रिएट खालामफिनबाय आङो। माबा नाममोन बेबो। आंनि नामखौ बुंदोंमोन आं। आं सानबाय आंथ' एनि मोनसे टपिक लानानै भिडिअ बानायनो हानाय नङा लाइफआव। ट्राभेल बिराद खस्थ' मोनगोन आं साननानै एनिथिं चेनेलनि नेमखौबो सोलायखाबाय आं एनिथिं। माने जायखि जाया जाहैबाय आरो जेखौ मोनो बेखौनो होनाय। हरसेयावनो माने बिराद, बे समाव दख'ना देखायामोन ना रावबो। दख'ना देखायग्रोदों बे उदालगुरिनि आब' सनानि। नायदों। जाबाय आरोना। 3K साबसक्राइबार जादों हरसेयावनो, 3K बारा। ओमफ्राय हिनजावफ्रा बिराद नायो होमबा दख'ना फाग्लि गोजा। नोंखौ मागोना। उनावहाय मनिटाइज बोरै खालामनांगौ बेफोरखौ फात्तायैथ' आरो होयोल'। ओमफ्राय उनावहाय खालामलाबायनानै दोनथ'बाय। ओमफ्राय माबायाव फैनो स्टार्ट जाबाय, मा होनो डलार हाबजेनबाय आरोना। रोंदा खेरलाबायनानै रावनोबो सोंखायाखै। उनावहाय $156 जाबाय। बोरै बख'गोन बेखौ सानबाय थाबाय आरोना। गिबाय थारमाने। उनावहाय इउटुबाव आइडिया लाबाय, बोरै बिदि फैसा मोनमारा दाउट आरोना, फैमारो फैमारा। होमबा एडसेन्स फिनबो सफैयाखै, जेबो सफैयाखै।
ओमफ्राय एडसेन्सखौ एप्लाइ खालामनायफोरखौ नायजोब्बाय आं एप्लाइ खालामजोब्बाय ओमफ्राय बे एडसेन्सआव क्रेडिट जाहैबाय आरोना बे फैसाया ओमफ्राय बेनिफ्रायसो उनावहाय एडसेन्स माबा सफैनाया बारा बिराद टाइम लादों मास मोनसेयाव सफैयाखै मास मोनसे नांदों आंना ओमफ्राय दादा आंनिया ना ओरैबायदि थाब जादों माने 10 daysआवनो मोनफैदों आंनिया ओरैबायदि थाब आंबो बिराद गिदोंमोन आरो ओमफ्राय मालायफोरनिया जायाना खनले खालामफिनबाय थानांगौ ओमफ्राय आङो बै आदा दिबि क्रिसना बेबो इउटुबार ना बेखौ आं बानायहोदों आरो ओमफ्राय आंना 10 daysआवनो फैदों ओमफ्राय बे आदायाबो आसरित जादों आरो माबोरै 10 daysआवनो फैखो होननानै ओरैबायदि थाब फैदों आरो ओमफ्राय दाना नोंनि बे भिडिअआ ना बै नों उदालगुरि ना बबावबा ना हमनाय भिडिअ बानायदोंमोन ना बेयाव बे भिडिअआ बुहुत भाइरेल जादोंथ' बे कि मास फाइसे आरि होनलायलायनाय दंमोन ना बुहुत भाइरेल जादोंथ' बे भिडिअआ आं बेयावसो नोंखौ मोजां सिनायदों माने ओमफ्राय बिनिफ्रायसो आङो साबस्क्राइब खालामलांबाय ओमफ्राय नायबाय थायो ओमफ्राय दा मिन्थिलांबाय आरो नङाबा बिनि सिगां आं बांद्राय हा आंबो एनिथिंसो दादा जेखौ मोनो बेखौनो होयो एखमबा संनाय एखमबा बिदिनो अबेबा थांबा बेखौनो होलायबाय बिदि आरो आं नुवाखै माथो बारा भाइरेल जायाखै नामा भिडिअआ ओमफ्राय दादा नों ओरैनो अबेनि आं बेखौसो दाबो मोजां मिन्थिया नोंथ' ओरैनो क'क्राझाराव थायो बारु नों दा उदालगुरि थांफिनबाय अबाव शिलं बेरायगासिनो दं ओरै थांलाय ओरै दसेबा गुवाहाटि दसेबा ओरै ओरै थांलाय ओमफ्राय दादा बेखौबो एडभाइस हरदो दे माबायदि खालामोब्ला जेनेबा सासे इउटुबारा फैसा आर्न खालामनो हायो माबोरैहाय साबस्क्राइबार बारायहोनो हायो माबोरैहाय भिउस बारायहोनो हायो साबस्क्राइबाराथ' नोङो मेटार खालामखाया माबायावहाय नालाय बेनो बुरजा साबस्क्राइबार थाबा नोंना नटिफिकेसन अन खालामनानै लायोना नोंनिना थाबनो नालाय ओंखायनो बुरजा साबस्क्राइबारखौबो नांगौ आरो ओमफ्राय नोङो मेनलि भिडिअ 1000 भिउस फैबाबो नोङो खम रां खालामनो हागौ खायफा नों 100K गाहाम फैग्रायाबो बै 500K फैग्रा भिडिअनिफ्राय बांसिन फैसा मोननो हागौ मानो होनब्ला टाइमखौ सम इउटुबार टाइम जायो बाराय माने नोंनि भिडिअखौ बेसेबां फैयो खायफानिखौथ' दसेल' नायबाय ओमफ्राय खालामबाय दोनबाय बिदि खालामो ना बहुदा नोंनि भिडिअआ लं टाइम प्ले जाबा माने बांसिन रेभिनिउ जेनेरेट जायो आरो ओमफ्राय नों माबायदि भिडिअखौ बांसिन माने मानसिफ्रा मोजां मोनदों लोगो नायबाबो बायो बेखौ एसे ट्राइ खालामनांगौ आरो ना ओमफ्राय लेन्डि नों गोलाव भिडिअबाथ' मोजां भिडिअ नङाबाथ' रावबो नायो दसेल' नायो बेखायनो जेसेबां हायो सर्ट बानायनो हाबाबो मोजां कन्टेन्टआ एकदम पारफेक्ट नङाना माबा मानसिफ्रा बायो नालाय बे आरो ओरैनो जेबो आदार माबा गैया ओमफ्राय इउटुबाव मोनसे अपसन दंबावो आं बेखौ अन खालामनाय टाइम मोनाखै आं जोंनि मानसिफ्रा गोदान दायो रोङाखै बेखौ अन खालामनो माने इउटुबावबो बे एमाजनफोर बायदि माबा दङ शपिं एप बायदि साइट दं आरो ना बेखौ 10K ओमफ्राय 100K जाबा अपेन खालामनो हायो माने नों मा गोसो इडिट खालामना होजोबनो हायो आरो ना बैयावहाय शपिंनि बुस्थु गिलास गस्ला बायदिसिना बहुत बुस्थु दं आरो ना ओमफ्राय बेवहाय नोंनि स्टिकारखौ नों मा होयो होनो हायो आरो ना नोंनि चेनेलनि नेमजों डिजाइन खालामजोबनो हायो गस्लाफोरबाबो ओमफ्रायहाय जुदि नोङो प्राइसखौ नोंसो सेट खालामगोन ओमफ्राय बे गस्लाया बा अबेबा बुस्थुआ बेसेबांनि ओमफ्राय बै दामाव फानोबा नोङो फैसा बेसेबां मोनगोन आरो नोङो बेसेबां प्रफिट मोनगोन बिदि सेट खालामनो हायो आरो ना ओमफ्राय
मेथाइखौ पाब्लिश खालामोबा जुदि मानसिफ्रा अर्डार खालामोबा बेनिफ्रायबो नोङो रेभिनिउ जेनेरेट जायो बेफोर अपसन दङ मोनसे होमबा दाना नों इउटुबाव फैनि होबाय थाबानो डेभलप जालाङोलै जेबो सिक्रेट गैया बारा बाट मानसिफ्रा दि ब्लगखौ नायनो बायो बे मोनसे आरो माने मानसिफ्रा सानोखि ब्लग होनबानो मेथाइखौनो नायनो बायो ट्राभेलिं बा ट्राभेलिं मोनसे समाव बिराद मोजां मोनो ओमफ्राय मोनसे समाव बाखिसो आजिखालि माने गासिबो गोबाव बायदिनो लुबैजोबो नालाय आरो मोनसे समाव जेनेबा एसे सिगाङाव संनाय खावनायनिया बुहुत जादोंमोन ओमफ्राय दा नै संनाय खावनायनियाबो बांद्राय जाला बिदिनो संनाय खावनायनि मोजां बानायनाय मोजां माने मानसिफ्रा ओमफ्राय आङो चिरांनि आं हाबा जानायसो दादा औ ओरैनो थास्लायस्लाय होननानै आंनि चेनेल खुलिनाया 1 इयारनि बारा जाबाय ओमफ्राय 5K दङ आरो दा माने आङो मोनसे समाव गेप थादों भिडिअखौ होआखै ओमफ्राय बेयावनो एसे डाउन जालांदों आरो ओमफ्राय आंखौ बुंबायखि सोरबा सोरबा नोङो भिडिअखौ बिदि गेप दोनलायनाङा बिदिबाथाय डाउन जालाङो होननानै आं बुहुत गोबाव गेप दोनदों आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो आंनि चेनेलखौ आं बोखांफिननो हाया जाबाय थादों आरो ओमफ्राय भिउसआबो सिगां जेरैबायदि फैयोमोन दा खम जादों आरो दादा ओमफ्राय आं बेखौनो सानदोंखि आंनि भिडिअआ मानसिफोरनाव नटिफिकेसन थाङा नामा बिदि सानदों आरो आं फेसबुकआवथ' माने दादा हाबा जानाय मानसि नालाय नंखायनो ग्रुपफोरावबो एसे हाबनो उसुबिदा मोनो आरो बेखायनो माने सिख्ला हा होमबा दादा नों इउटुबाव फैनाया हो होमबा नों दादा इउटुबाव फैनाया बुहुत गोबाव जाबाय होनबा आंथ' बुहुत गोबावानो होनजायो माने आं प्रेजेन्ट आरो आं रक दोनबायमोन जेब्ला आं होजोंहाय आबरखौ खालामनो दोनसिखादों ओमफ्राय बिनिफ्रायसो आं कन्टिनिउ खालामफिनदों आरोना ओमफ्राय जेनेबा मोजां मावलाङोबा इउटुबनिफ्रायबो एसे बुंनानै हरदो आंनि चेनेलखौ मोजाङानो डेभलप खालामबाय थाबानो जाबाय मा नों रायज्लायनायखौ रेकर्ड होगोन नामा औ मा जों जेबो गाज्रि रायज्लायाखैना जोंथ' जेबो गाज्रि रायज्लायाखैना नङा होजायो दे माने नों डेडिकेटेडलि खामानि मोजां मावबानो डेभलप जायोलै आरो बेनोल' रायजोफोरनि अनसायनायबो नांगौ आरोना ओमफ्राय आं बेखौ सानो जे बिसोरो जोंखौ जेसेबां अनसायगोन ओमफ्राय जोंबो बिसोरखौ नांगौ टाइमाव हेल्प खालामफिननो हागोन नङा होनबा दादा जेरैहाय नोंसोरो दाख्लै गुवाहाटि बरबारियाव जानायाव नोंसोरो डनेट खालामहैदों बा जेनेबा हो Thank you, Dada. Bye. Okay.